खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' निउस इउटुब चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो चेनेलाव मोजाङैनो दङ। दिनै आं नोंथांमोननि सेराव मोननैसो गोनांथार रादाब लाबोदों। नोंथांमोना अननानै रादाबखौ जोबजासे नाय आरो जायफोर चेनेलाव गोदान बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। फैदो लोगोफोर बिदिबा दिनैनि खौराङाव। गिबि रादाबाव दङ एबसुनि बानजायनायाव ड्राग्स आरो गथ'सा लांखारनायनि हेंथायै सांग्रांथियारि मेल खुंदों। हादरनि गास 75थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिना दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लानि औवाबारि दाउखिबारियाव फेग्रा मुवा सोबनाय आरो बाहायनाय लोगोसे आथिखालाव गथ'सा लांखारनाय जाथायनि हेंथायै सांग्रांथियारि मेल खुंदों। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ बुङोदि आथिखालाव समाजाव बांबोगासिनो थानाय मानसि लांखारनाय, फेग्रा मुवा सोबनाय आरो बाहायनायनि हेंथायै नोजोर बोनानै लोगोसे गामि ओनसोलाव सोलोंथाइनि गोग्गो आबहावा दानायनि थांखिजों दिनैनि बे हाबाफारिखौ बानजायदों होननानै रोखायै बुंथियो। खौथि खौथि रां बाहायनानै बानायदोंब्लाबो फोथाराव दै मोननो हायासै पकटपारानि आबादारिफोरा। दैसानि दैखौ आबादथिलियाव बाहायनो हायो बान्दोनि गेजेरजों। बान्दोखौ बानायो आबादारिफोरनि खाबुनि थाखाय, नाथाय मुङावल' बान्दो बानायना राजबाख्रिनिफ्राय रां सोबख'नायनि सोलो लाना आबादारि रायजोफोरखौ फोलाना गोरलै राहाजों बान्दो बानायोब्ला बियो जेन' मोजां जायो। बेबायदि सैथो खौराङा थार महराव नुजादों अदालगुरि जिल्ला सिमना ओनसोल पकटपारायाव। पकटपारा ओनसोल सेरजों बोहैलांनाय बेगा दैसानि सायाव मोनसे गिदिर एभाएस ब्लकि बान्दो बानायदोंमोन 2003-2009 मायथाइयाव। बान्दोखौ जागायजेननायाव 2 कौटि रांजों बानायदोंमोन। उन समफोराव बे रोखोमसे जायगायावनो आबादारि रायजोफ्रा दै मोननो हायियाव मंगलदै डिभिजन इरिगेसन बिफानखौ खावलायनायाव बान्दोखौ गिदिर खालामनो इन्जिनियारफोरा नायफैयो। नायनानै बे थाइसे जायगायावनो आरो 3 कौटि रां गनायथि होबावना खामानिखौ जागायो। बे लकि बान्दो एभाएसनिफ्राय गं 30निफ्राय 35 गामिनि आबादारि रायजो राजाफ्रा दैनि खाबु मोननांगौनि थाखाय गोबां गोजान गोलाव केनेल बानायनायबो जायो। नाथाय बे 3 कौटि राङा थोजासे नङा होनना इन्जिनियारफोरा रायजोफोरखौ खावलायहोना आरोबाव 3 कौटि रां मन्जुर खालामबावो। बे खेबावबो बान्दोखौ मुङावल' आबुं खालामबाय, नाथाय जेराव जेरैबायदि रड फाइलिं होनो नांगौमोन बेबायदि होयिनि थाखाय बोसोरनि मोनसे दैबानायावनो बायफ्लेलाङो। जाहोनाव खमैब्लाबो 10 कौटि रां बाहायनाय जाबाय, अब्लाबो आबादारिफ्रा फोथाराव दै मोननायनि खाबु मोनासै। पकटपारानि बेगा दैसायाव गोरलै राहाजों लुफुंनाय बे लकि एभाएस बान्दोनि गोबां रां जाख्ल'नायखौ आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारा नायबिजिरनायनि राहा लागोन ना लाया, बेयो मोनसे गेदेर सोंलु। जाय इन्जिनियार आरो बिफाननि मावख'गिरि बिथांमोना बे बेगा दैसानि लकि बान्दो एभाएसनि मुङाव कौटि कौटि रां जाख्ल'बाय, बिथांमोननि सायाव मा राहा लायो बियो नायनो गोनां जागोन उननि समाव। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव थानाय डाक्टार रबि बर' सिभिल हस्पिटालाव गं 17 बिसना आइसिइउ बेखेवबाय। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव थानाय डाक्टार रबि बर' सिभिल देहा फाहामसालियाव गं 17 बिसना गोनां आइसिइउखौ बेखेवना होबाय। बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा मानगोनां प्रमद बर', केबिनेट मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्ला आरो बिटिआर ओनसोलनि गेजेरावनो सिगांसिन आइसिइउ गोनां देहा फाहामसालि महरै डाक्टार रबि बर' सिभिल हस्पिटालाव गायसनजादों। बिटिआर ओनसोलाव प्रमद बर' दैदेननाय सोरखार फैनायनि उनाव 13-14 कौटि रां बाहायनानै डाक्टार रबि बर' सिभिल हस्पिटालखौ रायजो राजाफोरनि थाखाय गोबां सुबिदा जानानै फैबाय। बेजों लोगोसेनो डाक्टार रबि बर' सिभिल हस्पिटालाव मोनफ्रोमबो बिथिङावनो बेरामिफोरनि थाखाय सुबिदा खालामनाय, साखोन सिखोन लाखिनाय, गोनांथि जानाय मुलिफोरखौ लाखिनाय, डाक्टार नार्सफोरनि थाखाय सुबिदा खालामजोबनाय जागोनखौ खोथा होयो बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ। डाक्टार रबि बर' सिभिल हस्पिटालाव आइसिइउखौ बेखेवनाय समाव बाक्सा जिल्ला बेंगिरि आयुष्कार लोगोसे बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर', मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मजों लोगोसे जिल्लानि गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरिफ्राबो बाहागो लायो। उफ्रा बिसायख'थिनि आगोलाव लामा आरो दालां लुफुंनायनि खामानिखौ जागायाब्ला पद बर्जन खालामनायनि हुमखि होदों एबिएमसु आरो रायजोफोरा। भारत उदांस्रिनि 75थि बोसोरनि उनावबो तामुलपुरनि लामाया गाज्रि हालोदाव हाब्रु जाहोदों गासै सापाथर ओनसोलनि रायजोखौ। दालां आरो मोजां थासारिनि लामा गैया। गामिनिफ्राय फरायसालियाव ओंखारलांनो मोनसे मोजां लामाबो गैया। बिसायख'थिनि समाव नंखाय रादाय होनानै भट बिख'नायनिल' मोनसे राहा जानानै थादों राजखान्थिगिरिफोरनि थाखाय। गासैबो रादायानो दैनि फेम्फोना बायदि गोमोरलांदों। उफ्रा बिसायख'थिनि आगोलाव लामा आरो दालां लुफुंनायनि खामानिखौ जागायाब्ला भट बर्जन खालामनायनि हुमखि होदों एबिएमसु आरो रायजो राजाफ्रा। तामुलपुरनि कालाकोसि थांनाय लामाखौ औवानि दालां बानायनानै थांलाय फैलायनि राहा खालामनानै लादों रायजोफ्रा। बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि बियाबाव बरबिल आरो सापाथर ओनसोलनि रायजोफ्रा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों।
लामा दालां थांलाय फैलाय खालामनो गैया, हान्था मेलानि जेबो मोजां खाबु। गामिनिफ्राय लोमजानाय साजानाय जायोब्ला बेरामि लांनाय गुबुन मोनसे आरो बेवहाय लामा गैला। एम्बुलेन्स हाबनायनि जेबो राहा गैया। बे जेंनानि थाखाय एबिएमसिनि बानजायनायाव रायजोफोरनि मददाव मोनसे धर्ना हाबाफारि जानानै थाङो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिया बोखांनो हानाय गथ'साफोरनो गेलेग्रा मुवा बेसाद रानदों। थांनाय माखासे साननि आगोल सिक्किमनि दाब दाब जायगानिफ्राय पुलिसा बोखांनो हानाय गथ'साफोरनो चिरां जिल्ला खुंथाया रबिबाराव गेलेग्रा मुवा बेसाद राननानै होदों। चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि नरेन्द्र कुमार शाह, उफ्रा जिल्ला बेंगिरि कनिन्द्र दास आरो महकुमा बेंगिरि दादिउल इस्लामा रबिबाराव चापागुरियाव थानाय गथ'साफोरखौ लाखिग्रा न' दैमालु भवनाव गुबुन रायजोनिफ्राय बोखांनो हानाय 60 उन्दै गथ'साफोरखौ लोगो हमनानै बायदि बायदि गेलेग्रा मुवा बेसाद राननानै होयो आरो उन्दै उन्दै गथ'साफोरखौ गेलेमु आरो सोलोंथाइ बिथिङाव सांग्रांथियारि होयो। बे समावनो चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि नरेन्द्र कुमार शाहया दैमालु भवननि सामलायगिरिजों सावरायज्लायो आरो इयुनाव गथ'साफोरखौ सोलोंथाइ, गेलेमु आरो सावस्रि बायदि बायदि बिथिङाव जिल्ला खुंथाया मदद खालामगोन होनना रोखा बुंथियो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।